बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफ्रा मोजां मोनो बा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। तो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो। तो सावरायलांदेनि इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों आरो फारसेथिं नायहरोब्ला जोबोद दुखुनांथावबो होननानै जोङो बुंनांगोन। खारन जोङो दिनै नायोब्ला पृथिबियाव मा सोलिगासिनो दङ जोङो मिथिनो मोनो। एसे गुदुं गुसु आपडेट्स लानानै फैदों दिनैहाय बे पृथिबिनि सायावनो एसे सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। तो जोङो बयबो मिथिनो मोनखादों दा जिथु दावराव दावसिया सोलिगासिनो बा बेबायदि मोनसे जुद्धआ सोलिगासिनो गोलाव दिननिफ्राय जोङो सावरायबोगासिनो दङ आरो जोंनियावबो एसेब्लाबो दा जोङो बेबायदि प्रभाब गोलैफैनायखौ जोङो नुनो मोनदों। जेरावनोखि जोङो जानाय थावनिफ्राय लानानै बेबायदिनो पेट्रल डिजेलनिफ्राय लानानै गोबांथार ना बेबायदि जोंनियावबो एसेब्लाबो माने आंखाल जाफैनायनि गोबां चान्स दङ। तो जोङो मिथिनो मोनदों जेरावनोखि इन्डियानि पिएमआनो फोसावनानै होखाबाय। तो जोङो साबधान जानांगोन आरो जोङो सेभ खालामनो सेस्था खालामनांसिगोन दा नङा होमबा। तो सेभथ' खालामनो हाया। तो हायोब्लाबो बेसेबां दिन हागोन। तो जुद्धआ जुदि गोलाव दिन जाबाय थायोब्ला निस्सय कर'ना भाइरासनि दिना सफैगोन नामा। तो जेरैबायदि जोङो मोगा मोगि जादोंमोन कर'नानि दिनावहाय ना। तो न' सिंनिफ्रायनो ओंखारला गिनानै भाइरासनो। दा आरो जोङो खोनानो मोनबावदों हान्ता भाइरास ना मा मोनसे बेबायदिनो जोङो एसे निउसफोराव जोङो नुनो मोनबावगासिनो दङ। फारसेथिं भाइरासनिबो दावराव आरो प्लास फारसेथिं दावहायाबो बांनायनिफ्राय बांदों आरो बेबायदिनो दा जोंनियावबो बेबायदि आंखालफोरा जोङो सफैगोन होननानै मिथिनो मोनदों। तो जोङो बिनिफ्राय बुजिनो मोनो दा पृथिबिया खावसे बेबायदिनो जोबनायनि लामायाव नामा। तो जोबोद गिख्रंथाव आपडेट ना। तो बेबायदि आंखाल जायोब्ला निस्सय जोङो साइकेलफोर आरो सलायफिननांगोन नामा आगोलनि दिन बायदि। आरो बेबायदि माने जेरावनोखि जोङो दा बाइकफोर सलायोबाबो बेवहाय थाव नांगोन नङा होमबा। तो गासिबो माने जोङो दा इलेक्ट्रिकफोरा दङ नाथाय इलेक्ट्रिकजों माने इमान बेबायदि रानिं जाया थाब थाबैनो चार्ज होबाय थानो गोनां जायोना। तो कम्पानिफोराव बांसिनै बाहायो माने ससे लामा थांनांगौबा कम्पानियाव हाबबाय हाबहैनानै बेवहाय खामानिखौ मावबाय आरो गारिखौ चार्ज होनानै दोनबाय अफिसियेलि माने इउज खालामनो मोजां आरो कम्पानिफोरावहाय ना। दा जोंनियाव बेबायदि जोङो बांद्राय इउज खालामा बेबायदि चार्जारिं गारिफोरखौहाय। तो जोंनियाव बांसिन माने पेट्रलानो दा जुदि पेट्रलाबो आंखाल जायोब्ला जोङो निस्सय साइकेलसो सलायफिननांगोन खोमा। तो मा दिन फैगोन जोङो नुनो मोनगोन आरो मिथिनो मोनगोन। निस्सय जुद्धआ जुदि गोलाव दिन थायोब्ला आंखाला जोंनियावबो सफैगोन। तो एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायना होलांनि माथो बुंबावनो आरोना। तो बिदिनोसै आपडेट्सफोर फैयोबा लाबोबाय थागोन। बारा गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों बाय बाय। हमें पेट्रोल डीजल का उपयोग कम करना होगा। शहरों में जहां मेट्रो है वहां हम तय करें कि हम मेट्रो का ही उपयोग करेंगे। ज्यादा से ज्यादा मेट्रो में ही जाएंगे। अगर कार में ही जाना जरूरी है तो फिर कार पूल करने का प्रयास करें और भी लोगों को साथ बिठा लें। वर्क फ्रॉम होम, ऑनलाइन कॉन्फ्रेंसिंग, वर्चुअल मीटिंग्स, इनको हमें फिर से प्राथमिकता देनी है। साथियों, आज जो संकट है उसमें हमें विदेशी मुद्रा बचाने पर भी बहुत जोर देना होगा, क्योंकि दुनिया में पेट्रोल डीजल इतना ज्यादा महंगा हो गया है। पहले से कई गुना ज्यादा कीमतें बढ़ गई है। तो हम सबका दायित्व है कि पेट्रोल डीजल की खरीद पर जो विदेशी मुद्रा खर्च होती है